ओइ माथो एनलानि फिसाजोआ थिकादार बोराइजों खारफालांबायनो। हा? जों गामिनि एनलाना बै हाखरपारा गामिनि एनला सोर खासेनि फिसाजोखौ होनखो? जों गामिनिया नङाहाय बै हाखरपारानिया। अ बै सिख्लाया मा नाम लायो बिना फेसबुकआव देन्जार फट' आपल'ड होखायो माथो। हगारो थर' जोंलाय बेफोरबायदि सिख्लाफोरजोंलाय बहा हाबावनो। मालाय बिसोरनिया फेसबुकआबो हुवानि आंखाल गैया मोगथाङावबो आंखाल गैया। मालाय नुदों मालाय थिकादार पटायना लाखाबाय। मालायफोरासो अबा मोनोबा आंसो दख' मोननो रोङा आंनोबोसो नांगौमोनहाय थिकादार हुवा। बिसोरनिया मार फैसा थाखायो। बोरायबाबो थांगोनहाय आं दाबायसेयाव थिकादार हुवा मोनबा बिसोरजों थांबा एख' आंखालखौनो मोननाय नङा। निजिनिनो गारि गंनै गंथाम थागोन इनि सायाव आरो न' बिल्डिं थाबावगोन बा आंखालानो गैया आरो जेबो खामानि मावनोबो मोननाय नंखाया। महारानि रखम जयै जाबाय था। रुवाथि थागोन सानै साथाम आरो बिनि सायाव ना जानो ना बेदर जानो ना आपेल आंगुर जानो वाह जेबो आंखालानो गैखाया जाखागोन थिकादारफोरजों हाबा जाबा। आयु माइसेल' बिया नोंलाय बाल आं फैसानि लबाव बिब्दि बोराय मानसिजोंनो हाबा जाथाराहाय। आंनो फैसा गोनांल' हौवा नाङालै आंनो हेन्डसाम हौवा एक नायनो मोजां जांगिरा बादारि बायसा हौवासो नांगौ आंनाव मेल्ला दोनखायोलै लाइन नांखानाय फैसा गोनां हौवा बोरायबो दोङो सेंग्राबो दोङो थेवबो आंनो मोजां नुनायसो नांगौ आंनो सेंग्रा एक साफासो नांखागौ आंनो। आयु महराल' नोंखौ जाहोबाय थागोन आरो नोंनो होनबा थिकादार बोरायखौनो नांथारगौ। आयु बयबो थिकादारानो फैसा गोनां जायो आरो आंनाव दंसो सासे थिकादार इसे थेवबो बैसो जाबाय आरो ओमफ्राय बेरदांदांबो इसे नांगौ नामा नोंनो आं फन नाम्बारखौ होनो हागौ नोंनो। मा नोंमारगौ नामा? हे दोङोबा हरमार बालनि नों आगोलनिफ्रायनो मानो खोन्थायाखै आंनोलाय? ओइ दाउस्रि बाफोर बालफोरा आंनो खोन्थायालासिनो सिरि जफैगासिनोयाव आंखौ रायखोमागासिनो नामा नोंसोरलाय बाल? आयु बालिबो मावजि बायसानो गावखौसो रायखोमानाय नुबाय थायो मोख्रिया साला। रायखोमायाखैहाय बाल नोंखौ जोंहाबा थिकादार हुवानि बाथ्रा रायलायगासिनो। नंगौ आंनाबो दोङोहाय बाल खासे नांनांगौ आंना थिकादार। आं बा लोगो हमनोसो थांहां जागासिनो थिकादारखौ दख'ना मोजां गैयैखायसो थाङाखै आङो फाग्लिफोर बासा। गावसोरबा थिकादार हुवा नागिर लाइन मारिगासिनो जागारनायफोर आंनोबा सासेबो नागिरना होआसै। गावसोराल' धोनि थिकादार हुवा नागिरना लादों गावसोराल' न' बिल्डिं गारि गाखोनो मोननांगौ आरो आंबा मोननाङा। हाल्लाहाय आं नोंदोबो थिकादार हुवाल' गाख्रबाय थायो खर' साजोब्बाय आं नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंना। नोंलाय हिनजाव गोनांबाबो थांगोन नामा थिकादार हुवा मोनबालाय जागारनाय मोख्रि साला। नङाहाय मा एमानबो बिदि नंद्राया नांगौ आरो थिकादार हुवा थेवबो बिब्दि हाबा जाखोन्दाफोरदो थाङा आरो मालायफोरा थिकादार हुवा लायै अबेयाव सहैजोबखो नोंसोरबो लाखादोसो थिकादार हुवा नागिरै सासेसो लाखादो। आंबो लाबाय ओंखायनो गोदानै आगोलनि बयफ्रेन्डखौ गारबायसो आङो नै थिकादार हुवासो लाबाय दा। थिकादार हुवा लाबासो लण्डन आमेरिका थांनो मोनोहाय जाम्बिफोर। हे नेउलि साला नोङो गुमा खफ्रिखौ गारबाय बै थिकादार हुवानि थाखाय। आयु गुमा खफ्रिया मासे हेन्डसाममोन नोङो एसेबां हेन्डसाम सेंग्राखौनो गारदों गुमा खफ्रि बायसा हेन्डसाम सेंग्राखौ पाप नांगोन नोङो। आया नोंबो माबा दलायलायनो हेन्डसामखौनो नुबाय थायो नांसाबबाय आंनो नोंनि लाखांनायफोरखौ आंहा थिकादार हुवा लाखाबाय। है बेफोरखौ बाद दि आंनो हरदो नाम्बारा थिकादारनिया। हे सोर थिकादार नों लाबाय नामा? सोरखौ लानो नागिरदों? लादों बिसोरखौनो लादों बिसोरखौ लाबासो गोदान गिदिर गारि फर्चुनाराव गाखोनो मोनगोन गिदिर रेस्टुरेन्टाव थांनो मोनगोन बेसेबा ब्रेन्डेड गस्ला गाननो मोनगोन आरो बेसेबा ब्रेन्डेड मेकआप फोननो हागोनहाय मोखाङाव बेराय उन्दु आरो जा लण्डन आमेरिकायाव पार्टि खालामहैबाय था पेरिस नायदां। आं नोंसोरजों थालाहाय नोंसोर फाग्लिसो जाबाय खोना। I am going to home. आयु जाम्बिया थांमारबायहाय जाम्बिसोहाय इबो सासे। आयु मा खालामनो बिदिलाय? ओंहाय बिनो माबा हेन्डसामल' सेंग्रा नांगौ। नोंहालाय माला थांनो नागिरदों गोदान बयफ्रेन्डखौ लोगो हमनो? थांगोन र' सप्तासेसोनि उनाव थांगोन र' दख'ना गांसे बायना लानि आरो नै खानायाबो गाज्रिथार जादों हेयार स्पा खालायनांगोन। फार्स्ट लोगो हमनाय बाथ्राना एसे समायनाबोथ' नुनांगोन आरो एसे लेभेलबो नुनांगोन ना अबावबा पसन जाया जाना होबा। सासेल' मोनदों जेनथेन थिकादार हुवा एसे मेकआपखौ बाराद्राय खालामना थांनांगोन ना आरो समायना जानाबो थांनांगोन। देन
नोङो बयफ्रेन्डखौ लोगो हमखालि आंखौ खोन्थाबानो जाबाय। थांसैथ' गोबावथार जाबाय बिमाफोरजों रायजागोन नङाबा।